बड'फा हाउसआव फुंबिलिनि बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि आरो गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी जों जयै दिनैनि बे प्रेस मिडियानि गेजेरजों फैबाय थानाय 27 जानुवारि 2025 बे जे बर' हारिनि मोनसे गोसोखांथाव आरो जारिमिनारि सान, बर' गोजोन गोरोबथा सान, बिटिआर एग्रिमेन्ट डे, बे सानखौ चिरां जिल्लानि कासिकत्रा हायार सेकेण्डारिनि जे गेवलां फोथार, जे नेसनेल हाइवेनि साखाथियाव दङ, बेयाव जोङो गोग्गोमै खुंफुंनो थाखाय जोङो थांखि लादों। आरो बिनि थाखायनो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो मा मा बेयाव हाबाफारि रनसायदों, बेखौ फोरमायनो थाखाय जोङो बे प्रेस मिटखौ लादों। दुलाराय बर' फरायसा आफाद, एनडिबिनि मोनब्रै आफाद आरो इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसन जथायै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बर' गोजोन गोरोबथा बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनाय जादोंमोन। आरो दिनै फैयै फैयै बे एकर्ड डेआ 5 बोसोर जाफैबाय। आरो बे 5 बोसोरनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरखौ लाफानानै आरो सिगनेटरि आफादफोरखौ लाफानानै, बिथांमोननि आफादा दा गुबुन गुबुन महराव सोलायबायब्लाबो, जोङो बयखौबो लिंनानै फ्राय 3000 डेलिगेट्स, बे डेलिगेट्सनि गेजेरजों जोंनि जि सुक्तिनि जिखिनि दफा, बे दफा मावफुंनायनि सायाव, बर' हारिखौ जौगालांनायनि सायाव गासै बिथिंखौ नोजोर बोनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां दंमोन, बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानाय, बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनानै जोंनि राव, जोंनि थुनलाइ, जोंनि सिनायथि, जोंनि हारिमुखौ रैखाथि होनाय आरो जोंनि रांखान्थि समाज बेबस्था, लोगोसेनो जोंनि सोलोंथाइ, मोजां सोलोंथाइ आरो जि राजखान्थियारि आरो संबिजिदारि जि मोनथाय दङ, जोंहा जि अधिकार दङ, बेखौ जोङो बड'लेण्ड ओनसोलाव, आसामाव, बर' कसारि काउन्सिलाव जोङो माबायदि मेक्सिमाम लेभेलाव मोनफुंहोनो हायो आरो जोङो बेजों उदां हारि हिसाबै, गोथां हारि हिसाबै गावखौ फोथांना लाखिनो हायो, बिनि जि मोनसे प्रिन्सिपाल आरो जि आइडिअल'जि दं, जि सिमां गेरेमसा माहारि दानायनि, बिनि आधाराव जों माखासे बाथ्राखौ बेयाव सावरायगोन। आरो बेखायनो 27 जानुवारि 2025आव जोङो बे खालि दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे जोंनि मुंख्लं गेदेमा बिथांमोननो जोङो बिबार बावगोन आरो लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो बिबार बावगोन। नि थाखाय फारौ बिरहोनाय, बेलुन बिरहोनाय आरो लोगो लोगो जोङो मोनसे गोजोन आरो माने मावफुंनाय, जि सुक्तिनि दफा मावफुंनाय, पिस एन्ड इमप्लिमेन्टेसन, बे आयदाखौ लानानै जोङो मोनसे गोजोन हानजा सुरगोन। आरो बिनि उनाव जों मोनसे गेवलां मेल लाखिदों। आरो बे गेवलां सावराय मेलाव बड'फानि आदर्शजों गेरेमसा माहारि दानायनि बे थांखिखौनो लानानै आरो बे गोरोबथानि सानखौ लोब्बा लाखिनानै जोङो बेयाव सावरायनाय मोनसे हाबाफारि लाखिदों। आरो बे मोनसे मेहेरगोनां आरो गोथार हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि मोनफ्रोमबो माहारियारि गौथुम, बर' थुनलाइ आफाद, एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसन आरो बेयाव जोंनि इउबिपिअ, हारिमु आफाद, प्राइमारि टिचार एस'सियेसन, जेसेबां जिखिनि आफादफोर दङ बर'नि, मोनसेबो आफादा जाहाथे बाद थालाङा, आइजो अनसाय आफादानो जा, इभेन जोङो एक्स बिएलटि वेलफेयार एस'सियेसनखौबो, कअपारेटिभ ससाइटिखौबो जोङो हांख्रायनो थाखाय थांखि लादों। दा बे बाहागो लानायनि गेजेरजों जोंनि गेजेराव जिखिनि दासिम गोरोबथानि दफाफोरा मावफुंजाबाय आरो माखासे मावफुंनो थाखाय आद्रा दंबावो, बे गासैबोनि सायाव जोङो बे सानखालि गुवारै आरो गोथौयै सावरायगोन। दा गासै 3000 गुबुन गुबुन माहारियारि आफादनिफ्राय बाहागो लागोन। आरो आलासि महरै बिटिआरनि बड'लेण्डनि मानगोनां चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' बिथाङा जिहेतु सुक्तिनि सासे गाहाय माने सिगनेटरिमोन आरो एनडिएफबिनि आगुनि आफादगिरि, आथिखालाव डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथां। बे हाबाफारियावनो जोङो आसामनि मानगोनां केबिनेट मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्म आरो राज्य सभानि एमपि रोनगोरा नार्जारि बिथां, लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी बिथां, लोगोसेयैनो। आगुनि एनडिएफबि आरडिनि जोंहा माने दैदेनगिरि अनजालु बसुमतारी, दानसोरां नार्जारि, माने सावरायग्रा बिथांजों लोगोसे फेरेंगा रनजित बसुमतारी, गासैखौबो जोङो बे हाबाफारियाव हांख्रायदों। आरो धीरेन बर' बिथांखौबो हांख्रायनो थाखाय जोङो माने अलरेडि जोङो लाइजाम इसु खालामदों। दा बेखाय गासैबो आफादफोरखौ मोनसे आमब्रेलायाव आरो गासै बारग' दैदेनगिरि सोमावसारगिरिफोरखौ मोनसे आमब्रेलायाव, मोनसे प्लेटफर्माव लाबोनायनि गेजेरजों जोंनि जि सोमावसारनायनि गेजेरजों 3 गोरोबथा मोनबाय आरो बिटिआर गोरोबथाया दिनै 5 बोसोरसिम जाफैबाय। जिखिनि अधिकारखौ लानानै जोङो सुक्तियाव दफा हिसाबै मोनदोंमोन, बिनिनो माखासेया मावफुंजाबाय आरो बेजों हारिया एसे दावगाबाय। जोंनि सिमा बारायनाया, गामि सोसननाया माखासे जोंहा दिनै मावफुंजाबाय। पार्लियामेन्टआव बिल लाबोनो गोनां दङ, बेबो जोंनि मोनसे गेदेर थांखिनि मोनसे एजेन्डा हिसाबै जोंनि मोखाङाव दङ। आरो बेबायदि गोबां माखासे थांखि आरो अबजेक्टिभजों जिहेथु एकर्डआ जादोंमोन, बेखायनो गासैखौबो जों मोनसे आमब्रेलायाव लाबोदों। जोंनि जि गोजोन आरो सान्थि गायसननायनि जि कमिटमेन्टमोन, 5 बोसोराव खुनु भायलेन्स गैयाबासिनो, खुनु हिंसा गैयाबासिनो, खुनु डिस्टारबेन्स गैयाबासिनो बर' हारिया दिनै बेखौ गोथारै मावफुंदों। आरो इयुनावबो जों गोजोन आरो सान्थिनि गेजेरजों हारि दानायनि थाखाय हारिनि राइट्स एन्ड प्रिभिलेज, अधिकार, संबिधानिक आरो राजखान्थियारि मोनथायनि थाखाय जों हाबा मावलांगोन। नाथाय भारत सरकार, आसाम सरकार, जाय सरकारा जि कमिटमेन्ट जोंनो होदोंमोन आरो बे कमिटमेन्ट मथे बिथांमोना आद्रा खामानिखौ मावनानै दोनबाय, आद्राखौ बिथांमोना दाबो मावफुंनो थाखाय दंबावो। दा बेखायनो सेन्टार आरो स्टेट मोननैबो सरकारखौ दिनैनि प्रेस बिबुंसारनि गेजेरजों जोङो गुबुन मेडियायावबो बुंदों, आसामनि सेटेलाइट बा पर्टेल जिखिनि असमिया बिजोंनि मेडियायाव बुंदों जे गोख्रैनो बे दफाफोरखौ मावफुंनायनि गेजेरजों जि मोनसे जास्टिफिकेसन, जि मोनसे अबजेक्टिभ दङमोन, बे खामानिखौ मावफुंनानै होनांगौ। आरो बे सेगावनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों आसाम सरकार, भारत सरकारखौ जों खावलायदों जे 5 बोसोर एकर्डनि बे समाव आरो जायफोरा 13, 14, 15 बोसोरसिम, दिनै 16 बोसोरसिम जेलाव दङ, एनआइएनि कर्टआव, सिबिआइनि कर्टआव, बिथांमोनखौ गोख्रैनो जेलनिफ्राय दिहुननानै हरनायनि खामानिखौ मावनांगौ। आरो जेलाव जे 66 जायफोरो माने सेन्ट्रेल जेलाव दिनैसिमबो दङ, सान्थिनि आधाराव आरो हिंसा मुक्त जि समाज आरो भायलेन्सनि जि बड'लेण्ड रिजन जों गायसनबाय, आसामाव जों जे सान्थिनि बाताबरन बा परिबेसखौ जों लाबोबाय आरो बे जोंनि बर' एकर्डखौ नायनानैनो दिनै आदिबासि, सावथाल बा डिमासा, कार्बि बा आलफा, एनएलएफटि, एटिटिएफ, गुबुन गुबुन जिखिनि हारि माहारिनि माने आर्म स्ट्रागलिं अर्गेनाइजेसनफोर दंमोन, दिनै जिहेथु एकर्डआव फैबाय आरो जों पायनियार। दा बेखायनो सान्थि गायसननायजों लोगोसे सुक्ति मावफुंनाया प्रधान। आरो जि मोनसे आसा आरो मिजिं, जि हप्स एन्ड एसपिरेसनजों बर' हारिया, बर'नि सोमावसारग्रा आफादफोरा बे एकर्डखौ खालामदोंमोन, जाहाथे टाइम बाउन्ड जेरैबायदि सरकारा बुंदोंमोन, दारि कमा बिनि जिखिनि माने खोथा बाथ्राफोर दङ, बेयाव जिखिनि आखरे आखरे इमप्लिमेन्टेसननि खोथा दङ, बेखौ मोजाङै गोख्रोङै मावफुंनांगौ होननानै जोङो फिन खेबसेबाव जोङो दाबि दैखांदों। आरो बे हाबाफारिया खोब मोजाङैनो जाफुंसार जाहाथे जायो, जोंनि बारग' दैदेनगिरि, जोंनि आगुनि दैदेनगिरि, एबसुनि, गुबुन गुबुन सोमावसारग्रा आफादनि जों बयखौबो हांख्रायनो थाखाय जों थांखि लादों। आरो बयबो बाहागो लानायनि गेजेरजों जाफुंसार होनांगौनि थाखाय जोङो गुरैयै खर' गंग्लायै जों खावलायहरबाय। मोनफ्रोमबो हाबाफारियावनो मोनसे सम आरो थासारि थायो। सोमावसारनायनि समाव जेरैबायदि मोनसे क्रुसियेल दु अर दायनि मोनसे सिटुवेसनमोन बा बिनि समाधाना माब्ला जागोन, बोरै जागोन, बेबो मोनसे क्रुसियेल आरो मोनसे खोब माने सिरियास मोनसे थासारिमोन। आरो हारिनि थाखाय निस्थाबानै, हारिनि थाखाय बयबो गावखौ बावसोमदों। 5000 जोंनि बर' जोहोलाव जोहोलावजो बिथांमोना मुंख्लं जाबाय, गोबाङा नोरजिया जाबाय, गोबाङा लावथि बिखुङाव माने बजबनानै लानांबाय, गोबाङा माने जिनाहारि जाबाय, गोबाङा दाबो गुलि हाबनानै दङ। दा बेबायदि क्रुसियेल सिटुवेसननिफ्राय जोङो फैयै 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 टेबोलाव भारत सरकारजों नेगसियेसन जों खेबथाम खालामबाय, 93आव, 2003आव आरो दा 2020आव। दा नेगसियेसन खालामनायनि सिगांनि पार्टआ जेसेबां दु अर दायनि सिटुवेसन क्रुसियेल। आफ्टार नेगसियेसन बे एकर्डखौ मावफुंनायनि बेलायावबो बे सेम सिटुवेसन। बेयाव लाइफ एन्ड डेथनि थासारि गैयाब्लाबो बेखौ मावफुंनानै बास्तबाव बास्तबमुखि रायजो राजाया लुबैनाय, हारिया लुबैनाय बेखौ मोनफुंहोनांगौआसो मेइन एजेन्डा। दा बेखायनो एकर्ड खालामनाया, बुजा बुजि खालामनाया, सलुसन खालामनाया जेसेबां गोब्राब, टाफ, बेबायदिनो सुक्तिनि दफा मावफुंनायाबो टाफ। गोबां माखासे सुक्तिफोर दङ अल अभार इण्डियायाव, सा सानजा भारताव, इभेन माने आसाम एकर्ड दिनै गोलाव समसिम बेफोरो इमप्लिमेन्ट जानायाव माखासे जादों, माखासे आद्रा जानानै थादों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा मेंनाय जिरायनाय गैयालासेनो मालाबा जोङो दिल्लीयाव, मालाबा दिसपुराव, मालाबा जोंनि गेजेराव हमवर्क खालामनायनि बेलायाव, सरकारखौ नारसिननायनि बेलायाव, सरकारखौ बाध्य खालामनायनि बेलायाव जोंनि जि फुल टिम दङ एबसुनि आरो जायफोर सिगनेटरि टिमफोर दङ, जोङो मालाबाबो बेखौ लेहेम खालायाखै, खम खालायाखै। दा बेखायनो बेफोर गोखा गोदै, गुदुं गुसु थासारिया थागोन। जोंनि जि डिटारमिनेसन, जोंनि जि थांखिया जाबाय टाइम बाउन्ड एकर्डआ इमप्लिमेन्ट जानांगौ, जेलाव थानाय एनडिएफबि बिथांमोना लांदां अख्राङाव फैनांगौ, केसआ उइद्र जानांगौ, इनस्टिटिउसना एस्टाब्लिश जानांगौ। माखासे इनस्टिटिउसननि दा एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेला ओंखारबाय आरो बावैसो बासबारियाव जि 300 कौटि थाखानि मिनिस्ट्रि अफ रेलवे डिपार्टमेन्टआ बेयाव रेलनि कच माने वेगन फेक्टरि गायसननायनि थाखाय माने रां एलटमेन्ट होदों आरो लेन्डनि क्लियारेन्सखौ बिटिआर सरकारनिफ्राय बिथांमोना बिदों। दा बेखायनो बेफोर मोनसे मोनसे ग्रेट एचिभमेन्ट आरो लासै लासै बेफोर जागोन, खारन इनफ्रास्ट्राकचार डेभेलपमेन्टआ सानसेनो जाया। 50 बोसोराव बर' हारिया जिर'मोन आरो 75 बोसोर इण्डियान इन्डिपेन्डेन्सआव जोंनि क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि बा बै समनि गवालपारा डिस्ट्रिक्ट जि जाया मानो, बे ओनसोलफोरा बिराद मोनसे आन्डार डेभेलप, रिम'ट आरो खुनु माने इनफ्रास्ट्राकचार गैयामोन, लामा दालां जेबो गैयामोन। खिन्थु दिनै लासै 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 बिनि खामानिया जादों। बे सानसेनो जानानै फैया आरो नोंथांमोना बयबो मिथिगौ, Rome was not built in a day, र'मा सानसेनो जायाखै। दा बेखायनो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बेलायाव एबसुनि जि अबजेक्टिभ, डिटारमिनेसन, एजेन्डा, जोङो एक बिन्दोबो दोरोदा। सरकारा बाध्य टाइम बाउन्ड कमिटमेन्ट मथे खामानि मावनांगोन आरो फैबाय थानाय एक मासनि गेजेराव नैबे एकर्डनि मोनसे आयेनारि मर्जादा जोङो मोननो थांगासिनो दङ आरो बेनि थाखाय जों इसिङाव बायजोआव जे खामानि मावनांगौ दङ, मावगासिनो दङ। दा बेखायनो बयखौबो नैबे हाबाफारियाव बाहागो लानानै जोंनि हारि दानायनि जि सेथना, जि जातीय सत्ता, बेखौ दिन्थिफैनो थाखाय बा बेखौ हाबाफारियाव बाहागो लानायनि गेजेरजों जोंखौ मदद होफैनो थाखाय जों खावलायबाय। गोजोन्थों।